गोजोननाय थाबाय सारनिसिम। आरो बिथाङा जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि बुंनानै जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि जियागुरि गेलेग्रा गेवलां फोथाराव जों साननैनि हाबाफारि लादों। 2 आरो 3 दिनैनि जेनाखि हाबाफारि जोङो जोंनि हाबाफारि बायदियै जोङो गाहाय दरखंखौ जों बेखेवबाय। बेखिनिखौ बेखेवनानै जोङो जेनाखि जोंनि गाहाय जिरायसालि जों बेखौ बेखेवबाय। आरो मोनसे जोंहा दंमोन जोंनि जेनाखि गोथार जोंनि थान आफा बोराइ बाथौनि जेनाखि थान जों बेखौ बेखेवबाय। आं बेखिनिखौनो मेसेज होनो लुगैदों। थारमाने गाबोन जोंनि जेनाखि माने गेवलां मेल बिथांमोना माने जोंनि जेनाखि बाथौ धोरोमनि मानसि बिथांमोनखौ आङो माने गुरैयै खावलायदों माने बे मेलखौ लैहोर लैहोर फैनानै गाजा गोमजायै माने मेहेर गोनां खालामो। आं बेखौ मेसेज होदों। थारमाने जोंहा जेनाखि बर'नि जेनाखि निथि गुदि बाथौनि बे जिनिसखौ जोङो गाबोन मोनजोबगोन। आरो जोंहा मोनसे मेसेज दङ। आं बे मेसेजखौबो होनो लुगैदों। जोंनि जेनाखि गाहाय आलासि सार रन्जित शेखर मोसाहारि रिटायार सारा माने मेघालयनि गभर्नरमोन। दा बिथाङा गाहाय आलासि आरो बेजों लोगोसे जोंनि बिटिसिनि मावफुं सोद्रोमा उकिल मोसाहारि सार बिथाङाबो फैगोन। MLA दङ जिरन बसुमतारी बिथांमोनाखौ जोङो माने लेंहरजोबनाय जादों आरो दा बेखिनिखौ आङो मेसेज होनानै दोन